जों गामिया मण्डली गायसननाया 1977 मायथाइयाव आरो बेयावहा जों गामियाव अनलि न'खरब्रैल' न'खरा माने ख्रिस्टियान गोदान जादोंमोन आरो बेनिफ्रायनो फैयै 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 जोंना 50 घर एबा 50 न'खर जाफैबाय। दायो जोंहा 50 बोसोर जानो थांगासिनो दोङो। फैगौ 2027 मायथाइयावहा जोंहा गल्डेन जुबलि जागोन। 50 बोसोरारि जुबलि जागोन। नैबेनिनो दिनै मोनसे मोजां प्रग्राम लानानै जोङो बैयावहा बै सिगांथिं केन्डेल नुदों। नैबे केन्डेलखौ गंफ्रोमबो न'खरा माने सावगोन आरो साफ्रोमबो सोद्रोमाफोरा माने बे केन्डेलखौ सावनाय जागोन। मानोना फैबाय थानाय 2027 मायथाइयावहा जानो गोनां जि गल्डेन जुबलि बेखौ जोङो दिनै बरायना लादों आरो बरायदों। जोंनि बे हाबाफारिखौनो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय जोंहा जोंनि बिबिसिनिनो मानगोनां रेभारेन्ड सुसिल दैमारि बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों आलासि महरै आरो बिथाङानो दिनैनि बे प्रग्रामखौ बेखेवनानै होगोन। फैबाय थानाय 2027 जुबलि जि जानो गोनां गल्डेन जुबलि, बे जुबलिनि माखासे बाजेट थांखिफोर दङ। बे थांखिफोर बाजेटफोरखौ दिनैनिफ्रायनो लाहार फाहार खालामलांगोन। बेखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलाङोबा इन्टारेस्ट मोनगोन। गुबुन गुबुन धोरोमनि माखासे भिडिअ'फोरखौबो नायनानै सोलोंना लानांगौ। मानोना जोंनिया सोलोंलायनायानो जोंनि खामानि आरो रोंलायनानै मोनसे मोजाङै खामानि मावलांनायानो जोंनि धोरोम। बेनिखायनो नोंथांमोना सोलोंनानै नायनानै मोजाङै खोनासङो आरोना। जोबजासिम नायला आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट गावसोरजोबनानै होदो आरोना।
जोंहा बै सिगाङावहा बागस नुदोंना माने कार्टन सि गुफुर होनाय बेयावहा जोंनि बे मण्डलिनि सुबुंफोरा जुबलिनि मुङाव फैबाय थानाय 2027 जि जानो गोनां जुबलि गल्डेन जुबलि बे जुबलिनि मुङाव दान होगोन। नोंथांमोना उनथिगाले नुगोन दान होफैनायफोरखौ सोर बिसिबां हायो जाया जिखौ गोसो आरो जायनि पकेटाव जि एसे फैदों बे फिसा फिसा दानफोरखौ होगोन। थारमाने जोंनि जुबलिया बेबायसा रोखोमै नङा जे गुबुननिफ्राय माबा मोनसे कालेक्सन खालामनानै बे जुबलिखौ खुंगोन बे नङा। जोंनि मण्डलिनिफ्रायनो गासैबो जाजोबगोन आरो जोंनि मण्डलिनिफ्रायनो गासैबो राङा उथिजोबगोन। जोंहा बे फैबाय थानाय गल्डेन जुबलिनि बाजेटआ 15 लाखनिफ्राय 20 लाखसिम गोबां आलासिफोर लेंहरनाय जागोन आरो गायकफोर लेंहरनाय जागोन। जोबोद इन्टारेस्ट जागोन। बेनिखायनो जों दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो बे माखासे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय दिनै जोङो जुबलिखौ फैबाय थानाय जुबलिनि मुङाव जोङो बेखेवना लानाय जाबाय। हानजावनायल' नङा हानजावनो रोङोबा होनोबो रोंनांगोन। इसोरा जुदि जोंनो होबायबा इसोरनि मुङाव जोङो दान होगोन आरो दान होनायखौ जोङो खम खालामा। बेखायनो नोंथांमोना उनथिंगाले नुगोन दान होफैनायफोरखौ। बै फैबाय थानाय सानखौ गोसोखांनानै दिनै मम बाथि सावनाय जादों, केन्डेल सावनाय जादों। बै गाहायाव लाइन लाइन अर नुदोंना नैबेयो मम बाथि सावनाय जादों। माने गल्डेन जुबलि फैबाय थानाय गल्डेन जुबलिखौ बरायना लानाय बे मोनसे सिन आरोना।